आयौ मा असिना जानला मोनला रायलायलाबायो नोंलाय ओहो थांनो मोना आं थांहोआ जारिमिन आंथ' फरायफुंजोबनो हाखानाय नङा अब्ला आं आद्रा खिद्रा फरायनानै मा लाब सम आरो फैसाखौसो बेखार खालामनाय जागोन बेनिखायनो आं फरायनायखौ बेयावनो थुंगे होनो सानबायमोन रजे मा जानला मोनला खोथा बुंलाबायदों नोंलाय नों फरायनायखौ बोरै नागारनो हानांगौ जाखो जारिमिन जोंनि खावरि गोरिब न'खरनि मानसि सोरबा जुदि फैसा थाखानि खोथा बुङोब्ला जेननानै थानांगौ जायो थिग बेबायदिनो फैसा थाखा गैयाब्ला फरायनायनि सिमांखौ मोगथां महर होनो हाया रजे नोंनि फरायनायनि फारसेलाय मालाथो फैसा थाखानि प्रब्लेम गैयै जाफेरनाय प्रब्लेमानो प्रब्लेमखा गोदोनिफ्रायनो प्रब्लेमखौ सौसे फरायबोबाय आरो दिनैसो नों बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनो रोंबाय सिङाव माबाफोर जाहोन दं नामा आं फरायदोंब्लाबो आंनिफ्राय बांसिन प्रब्लेमखौ नोंसो सौसिबोनांदों जारिमिन नोंनि सहायनाय नोंनि खस्थ'खौ आरोबाव आं नायनो हाला मा आं माब्लाबा बुंदों नामा नोंनि फरायनायनि फारसे आं खस्थ' खालामला आं सहायनो हाला होननानै बुंलाय रजे बुङाखै आंसो सानदों साननाया बयनिबो जिउआव थाखायो रजे बेखौ दबथायनांगौआबो गावबा गावनिनो दायथ' जाम्बि जादों नामा नोङो फरायनायखौ नागारनो आंखौ नुवाखै नोङो फरायैनि थाखायनो साख्रि मोनैनि थाखायनो बेसेबां गोदाव सर' जानांदों जेरैबो जारला गुबुननि न'खराव खारबाय गावनि न'खरखौ सामलायनांगौ जानानै फैयो नोंनो नुखायोना रजे आं बेखौनोथ' साननानै बुंदों नों न'खरखौबो नायनांगौ आरोबाव लोगोसे आंखौबो नायनांगौ आंनि फरायनायनि थाखाय खस्थ' खालामनांगौ दा जाम्बि मा जानला मोनला खोथा बुंलाबायदों नोंलाय ओरैनोबो आंहा सिमां दङ मा सिमां दं नोंहा नों जेब्ला साख्रि मोनगोन ना अब्ला नोंनि साख्रिनि फैसाजों जोंहा कार बायगोन आरो आङो बे कारखौ सालायनानै नोंनि ड्राइभार जागोन आरो जोंहा सानैजों गुबुनफोरबायदि जरा बेरायबाय थागोन मा नों बेफोरबायदि सिमां नुनानै आंखौ लाजि फोनांनो सानदों आइया आंलाय नंगौखौसो बुंदों ना बेवहायलाय मा लाजिनांगौनि खोथा दङ नों साख्रि मोनबालाय आंलाय नोंनि सिं जानानै थाखानांगोन आरो न'खरनि खामानिखौ आंसो बांसिन मावखानांगोन फिथा नों लाबोना होफैगोन ना आंनो साख्रि ओंखायनो सिगां सिमां नुदों सोरखौ नुदों नोंलाय फरायबानो साख्रि मोननाय आइया जाम्बि मानो मोना जानांगौ जाखो नायबायल' था नोङो साख्रि मोनना मोना बिदि फरायनानैनो साख्रि मोनो होनना मिथिखाबाथ' रावबो फरायालासिनो थानाय नङामोन बुहुमनि गासिबो मानसिफ्रानो फरायनायावल' गोसो होगौमोन माथो जाहा था खोथा बुंलाबायो खाफालाबा दंना गैया दा जाम्बि आंहा नोंखौ मिथिखाव सिखासो बुंखानाय बिलाय माथो खाफाल मानो खाफाल गैया जाखो बे खाफाल नङा आरोखि जाम्बि आं बे खाफालखौ नुनानैसो बुंखादोंना जाम्बिलाय है हंगार जारिमिन नों आंखौ मानि थाखाय इसिबां अनो रजे आं नोंखौ अननायनि जेबो गुबुन जाहोन गैया इसोरादि नोंखौ आंनि थाखाय सोरजिहरदों आरो आंखौबो नोंनि थाखायनो सोरजिहरदों बेनो जों सानैनि अनलायनायनि गुबै जाहोन जारिमिन फिसा नों एसेबां गोजानाव थांनानै फैसा खामायहैनायखौ मानो एसेबां गोरलै सानदों आयै समा थिनबाय जेब्ला खारग'नायनि जेबो राहा गैया बे बुहुमाव
मानसि महरै जोनोम मोनबाय जेब्ला सुखु आरो दुखु मोननैनि गेजेराव बबेबा मोनसेखौ बांसिनै बोजबनानै लाखानांगौ जायो। थेवबो फिसा आंहा नायल' जाल' सासेल' फिसाखौ लानानै मानो दुखु जाया जानो? जेराव बे फिसायानो आंनि जिउजों समान, अब्ला बे जिउखौ आं बोरै खोमानानै लानो गोसो जानो? नों जेबो जिंगासिनो नाङा आयै। नोंनि फिसालाया मोजाङैनो थांगोन, मोजाङैनो खामानिखौ मावहैगोन आरो मोजाङैनो सफैफिनगोन। जेबो राहा गैला आयै। रजेनि एडमिसननि समाबो सफैगासिनो दङ। बेनावबो 10,000 थांखागोन। बेनि थाखायबो साननांगौ जानानै फैदों। फिसा, रजेनि सायाव नोंहा बेसेबां फोथायनाय दं? आयै, नों दिनै बेफोर बाथ्राखौ आंनाव मानो सोंदों? बिमा जानानै फिसानाव बबे बाथ्राखौ सोंनो मोनि दं? थेवबो आयै, आंहा फोथायनाय दङ। रजेया सानसे साख्रि मोनगोन आरो बियो जोंहानि न'खरखौ मोजाङै नायलांगोन। आंहाबो फोथायनाय दं फिसा, रजिया नोंखौ नागारलांनाय नङा। मानोना बिनि गोसो, जिउ आरो सानस्रिया गोरिबनि थैजों दाजानाय। जाबाय दे फिसा, फैदो फै, आं ओंखाम खुरैनोसै। आयौ, जा मोजां नुथारदोंहाय। जाबायहाय, नै जा मोजां नुथारदोंहाय। ओइ फाग्लि, दामानि मा जादोंथाय आंना? फेसबुकनि डलारानो खमायफिनगासिनोसोहाय। एखेसो फाग्लि, आंना बेबायदिनो जादों। फेसबुकनि फैसाजों आइखौ लानानै सिमाङा फेलें जासिगोन खोमा आंना। नै फाग्लि, बिदि जानाय नंलाहाय। थाखा खामायनोबा माबा मोनसे बुद्धिखौनो बाहायथारनांसिगोन। थै फाग्लि, मा बुद्धि जालायखो नोंहालाय? दाय गोनां बुद्धिखौ दा गोसोखांथारहाय नोङो, गिथारो आङो। थै फाग्लि, दाय गोनां जायो नामा? बेफोरजोंनो मालाय मेरला मानसिफ्रा डलार खामायगासिनो बाव। माबे फाग्लि? थाब बुं। नै आंहा डलार होनाय लोगो लोगोनो गोसोआनो लब जाला जोबबावबाय। नै फाग्लि, आं नोंखौ फेसबुकाव बायदिसिना होनना हगारना होनसै बाल। ओमफ्राय नोंबो आंखौ बायदिसिना होनफिनना हगारना होफिनदो। होनबाना जोंहा डलार खामायनो हासिगोन जाम्बिलाय मासे मासनो। फाग्लि, नोंनि बुद्धियाबो गाज्रि नङा। दानि जुगावलाय ससियेल मिडियायाव मेरला बेबायदिसो खामायनानै जासै। जोंहा बेखौनो बावगोमानानै थादोंमोन। होद फाग्लि, दानो होखानोसै। थां, नों एसे गोजानाव थांथ'दो। बारा गाज्रि दारायहाय। हेल' लोगोफोर, नैबे स्क्रिनाव नुनाय मानसिखौ नोंसोर सिनायोना? बे मानसिखौ आसरित मोनबाय आङो। आयौ, दाख्लै आङो आंनि रुमाव आलासि जानो लाबोबाय। आलु जहलजों दाउजों संबाय आङो। कलेजनिफ्राय फैनानै जाफैनो सानबाय। दाना आं गैयियाव सिब्रेसो जानानै दोनजोबबावबायहाय। मासि फाग्लि बेलाय, रायखसथार हिनजावानो। आयौ। दा फोथारथार लोगोफोर नोंसोरबो। मालाबाफोर सोरनावबा नोंसिनाव आलासि जानो थांबा ओंखामखौनो खुरनानै दाहो बेनो। आयौ, बे फाग्लिना जादोंना जायाखैलाय दा गोसा रायलायबाबो भिडिअ'आव खोनाहैगोन। आयौ, फाग्लि आंखौ गाज्रि रायखाथारबाय बे। माबा फावखौनो बोरैबा गाज्रिसो नुखाहरथारबाय आङो। आंबो नागारथारा बेखौ र'। दे होमबा लोगोफोर, आं बारा बुंथ'ला दे, दानो दायस जालायगोन बे। बाय। होखानोसैबोहाय। ओइ फाग्लि, आं होबायहाय, नायदो नोंबो। नोंहाबो होफिनदो। हा जाबाय। र' नायनो आं, फाग्लि। आयौ, नै एखेयावनो लोगो लोगो फार्स्टआव फैबावबाय फाग्लिया। सिनायोना? बे मानसिखौ आसरित मोनबाय आङो। आयौ, दाख्लै आङो आंनि रुमाव आलासि जानो लाबोबाय। आलु जहलजों दाउजों संबाय आङो। कलेजनिफ्राय फैनानै जाफैनो सानबाय। दाना आं गैयियाव सिब्रेसो जानानै दोनजोबबावबायहाय। मासि फाग्लि बेलाय, रायखसथार हिनजावानो। आयौ। दा फोथारथार लोगोफोर नोंसोरबो। मालाबाफोर सोरनावबा नोंसिनाव आलासि जानो थांबा
ओंखामखौनो खुरनानै दाहो बिनो नागाथार आं बे फाग्लिखौ बिदि रायदोंना आंखौ एफा गाज्रि ओइ आंबो मानिया नोंखौ सिरि थादो र' आं होनोसै र' नागारा आंबो नोंखौ हेल' लोगोफोर दा बावैसो नोंसोरो बे सोदोमस्रिनि चेनेलाव बायदिसिनाखौ रायनाय नुदोंना माबा आंहा रायखसनो फाग्लिया बबे इंग्लिस नायनानै आंखौ रायखस नुखो बियो नङा नङा लोगोफोर आं बिनि ओंखामखौ जायाखै बिनि ओंखामखौ मासे सैमायासो फैनानै स्लिम जालांजोबदों आं जाखांनानैसो सैमाखौ नुदों लोगोफोर आं जाथाराखै आं बेफोरबायदि नंथारा औ लोगोफोर आंहा जाला लोंलायाव बेबायदि जेबो गैथारा लोगोफोर आं सिखावबो नङा दे लोगोफोर औ लोगोफोर बिदिनो जाबाय दे एकदम मानिथारनाङा बिनि बाथ्राखौ जानला मालासो बुंदों बे लोगोफोर अके लोगोफोर दे बाय होनबा दे लोगोफोर दे बाय बाय जाबाय फाग्लि आंनाबो हगारसै आङो र' जाबायहाय फाग्लिया आंखौसो गाज्रि गाज्रि बुंहैफिनबायदांहाय थ' थांसै फाग्लि गाबोन सबनो निमाहा बिलायफिनसै बाल थ' हेल' लोगोफोर नै जों दायो सानैजों बेरायनो फैलायबाय नोंथांमोनाहाय जोंनि ब्लगखौ जोबोरसिन नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर हेल' गावस्रा नायथाराहाय जोंनि ब्लगखौ बयबो नायदो लोगोफोर जोंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला खालामना होबानो जाबाय दे आयु माथो रजेसोलाय नै लोगोफोर नै जों रजेखौ लोगो मोनदों आंखौ दाला आं ससियेल मिडियायाव नुजानो बायो आंखौ दाला ए जाम्बि नोंहा बायोसो मालायफ्रा ससियेल मिडियायाव ओंखारनानै फेमाससो जानो लुबैयो नोंहा बायोसो आं मोजां मोनथारा ससियेल मिडियायाव ओंखारनो नै जाम्बि जोंनाव मेरला फल'वार्स दंसैथ' मेरला मानसिफ्रानो सिनायो जोंखौ फेमासैथ' जोंबो मालायनि फेमास जानाय जायैजों आंहा जेबो फाजाया आंहा बायो नालाय बायो है मालाय लानो बानायखौ लाबाय थायो नामा बिदिनोहाय सोरबा सोरबा फेमास खालामनो नागिरबा खर'आनो देरो दे थाथ' नोंस्रा आंहा सम गैया आयौ मानसि फाग्लि बेलाय हौवासो लोगो मोननो नागिरदों बियो हौवा बिदियावबा जोमथाराय बियो हौवानो लोबथार मानसियानो थोदोहाय जाबाय थांसै रजे आं रां खामायनो थाखाय गुबुनाव खामानि मावनो थांसै बबे गुबुनाव बिदिनो दालाय मानसिफ्रा बेंगालर गुजरात थाङा आंबो बिदियावनो थांसै थोद आयौ मा उसिना उसिना जानला रायलायलाबायो नोंलाय थांनो मोना आं थांहोआ थोद जाम्बि आं ओरैनो थांनो नागिराखैना रां खामायनो थाखायसो थांनो नागिरदों रां खामायहैयाबालाय नोंखौ आं बोरै फोरोंगोन आरो आइ आरो न'खरखौ आं बोरै फोथांनानै लाखिनो हागोन थेवबो जारिमिन एसेबां गोजानाव थांनानै रां खामायनाय फैसाजों आं फराया नाङा दे आं फरायनायखौनो नागारनोसै नों आंनि थाखायनो बेबायदि खालामथावै मावथावैफोरखौबो मावग्रा जालांबाय आइया जाम्बि बेयाव थांनानै रां खामायनायालाय माथो गाज्रि जाखो आंलाय आंनि लोगो बिरदावजोंसो थांफानो नागिरदों दा नों जेबो गिनांगौ गैया जाम्बिलाय नायल' नोङो आंखौ बेसेबां बुरजा फैसा खामायनानै लाबोगोन नाङा आंनो नोंनि गोजानाव थानानै फैसा खामायनाय जै नों बेयाव थांबाय आंखौ बावलांबाय नों रजे नों मानो गोसोआव गैयै खोथाखौ गोसोआव खोलना होयो मानो जानला माला बावनायनि खोथा बुंलाबाय थायो नोंलाय रजे
नों बिदि खोथाखौ दा रायखां आंनि गोसोआ बोरैबा मोनो। नों आंनि सायाव फोथायनाय लाखि। नोंनि फरायनाया जोबब्लानो आं फैफिनगोन। नोंल' फरायनायखौ मोजाङै फोजोबगोर। नोंल' फरायनायखौ मोजाङै जाफुंहोगोर। आं नोंनि फरायनायनि थाखाय हाजासे नाजागोन रजे। नांगौ जायोब्ला आंबो थिंखांखौ राननानै थागोन। अब्लाबो आं नोंनि साननाय बादिनो खालामजोबगोन आरो आं नोंनि मिजिंखौ जाफुंहोगोन। बेयो आंनि समाय। जारिमिन, नों आंखौ हारसिङै गालाङोबा आं मा खालामगोन? रजे, आंनि गोसोआव बिदि जेबो मैला गैया आरो गोसोआव गैयै बाथ्राफोरखौ गोसोआव खोख्लैना होनोबो नाङा। आंनि गोसोआ बोरैबा मोनो। दे, आं जेबो बुङा। माब्लाथो थांनो नागिरदों खामानि मावनो? आं गाबोन थांनो नागिरदोंमोन रजे। मानो इसिबां थाब? औ, आं आइनोबो खिथाखाबाय। आइयाबो आंखौ हेंथा होखायासै। नोंल' आइखौ मोजाङै जोथोन ला आरो आइखौ नायनांगौआ नोंनि सायावसै। जारिमिन, नों आंखौ दाबावखा। जागोन दे, थुदो थांसै रजे। आयै, आंथ' गाबोन न' आरो नोंखौ नागारनानै गुबुनाव खामानि मावनो थांथ'नोसै। दा नोंहासो हारसिं थाथ'नांसिगोन। फिसा, नों मानो अख्रायैबाबो आंखौ नागारनानै गुबुनाव थांनो नागिरखो? राहा गैया आयै। सम आरो थासारिनि थिननायाव आं बेबायदि राहाखौ लानांगौ जाबाय। खाफालफ्राव दङबा सानसे गोसोनि लुबैनाय आरो साननाया जाफुंगोन। आंहा बेखौ इसोरनि सायाव फोथायनाय दं आयै। फिसा, नोंनि साननाय बायदियैनो आं खारफानोसै। नाथाय नों बिमाखौ अरायनि थाखाय हारसिङै दागालां। आयै, नों गावनि सासेल' फिसानि सायाव फोथायनाय लाखि। आं नोंखौ माब्लाबाबो दुखु होआ आरो आं नोंखौ माब्लाबाबो हारसिङै गालांनानै थाङा। जाबाय दे फिसा, नोंल' मोजाङै थांनानै मोजाङै सोलिहै। फाग्लि, आंना नै डलारानो कमप्लिट जाबावनोसै मैया सानजों नांलायनाय भिडिअखौ होनानै। फाग्लिया मैया गाज्रि रोखोमै रायथारदों नों आंखौ लासिं सिंनो। लोगोखौहाय बिदि रायोहाय, फाग्लिनो। थोद फाग्लि, बेलाय फिकसो दा। नोंहा बेखौ नंगौ सानथारबाय आरो लोगोनि रायनायखौनो। है र' नायबावनोसै आंबो। आयै, $3 बारासो जाबावबाय नै आंना। दासो आंना साननाया जाफुंलाजोबसिगोन। ओइ फाग्लि, दे जोंहा निमाहा बिनाय भिडिअ खालामबावसै। ओइ फाग्लि, नोंना डलारा कमप्लिट जाखाबायहाय। दाहाय आंनियावसो हगारगोन। नांगौबा नोङो दाहाय गोदान बानायनानै हगारफिनबानो जाबाय। देहाय दे फाग्लि, खालामसै दे। देहाय, न' मबाइलखौ नों लादो। हर फाग्लि। हेल' लोगोफोर, खुलुमबाय। जों दि मैया भिडिअ नागारदोंमोन ना, बेनिनो दिनै जों सानैजों क्लियारिफिकेसन होनो बे भिडिअखौ लानानै फैदों आरो ना। आङो ओंखामखौ जाना जायाखैमोन बेखौहाय, आरो बेदरखौ खावना खावाखैमोन बेखौबो जों दिनै क्लियारिफिकेसन होनो लाबोनाय जादों आरो ना। नोंनो बुंनानै हरदोहाय लोगो। औ लोगोफोर, आं सानस्लाबनो हायाखैमोन। सैमायालाय मालाबा मालाबा जानाया जाफ्लेबाय थाखायोमोन। बेखौनो आंहा लोगोखौसो जि दुखु होफ्रांबायहाय। सरि दे लोगो। इट्स अके लोगो। लोगोफोर, जोंखौ सापर्ट खालामफिनदो दे। बे नांलायनायखौ लानानै जोंखौ गाज्रि दामोनसै लोगोफोर दे। बाय लोगोफोर। See you tomorrow। थाथ'दो आयै। दे फिसा, मोजाङै मोजां थांनानै
मोजाङै मोजां सौफैफिननो हाथों। जागोन दे आयै, नों जेबो सिन्था खालामनाङा। नोम्फाया दिनैसिमबो थांनानै थानायमोनबा नों बेबायदि दुखु खस्थ' सहायनांनाय नङामोन फिसा। आयै, नों मानो आफानि खोथाखौ गोसोखांनानै बेफोरबायदि गोसोआव दुखु सोनानै लाबावो? थांखांनाय खोथाफोरखौ गोसोखांनांला आयै। थानो हाया फिसा, सम सम नोम्फानि महरफोरा आरो बुंनाय रावफोरा रोमै रोमै गोसोआव बेरखांफैयो फिसा। जाबाय आयै, दुखु दा खालामसै। थांखांनाय खोथाफोरखौ गोसोखांनानै दुखु दा खालामसै आयै। मोजाङै था आयै। आं रजेखौ सम सम थिनहरगोन नोंखौ नायफैनो। ओमफ्राय रजेया नों थांगोनखौ मिन्थिखाबाय फिसा? मिन्थिखाबाय आयै, आं खिन्थाखादों। रजेयानो स्टेशनसिम दोनलांगोन। आयै, मोजाङै था। आं थांनोसै। थाथ' दे आयै, फिसा। मोजाङै था। रजे, नों मानो गोसोखौ इसिबां लोरबां खालामदों? आं थांनोसै समाव नों गोसोखौ इसिबां लोरबां दा खालाम रजे। गोसोआ मानोबा मानियाखै जारिमिन। आं नोंखौ आंनि नोजोरनि गोजान थांजानो बायो। नोंनि नोजोरनि गोजान थानानै आं माबोरै सम बारहोहरगोन आं बेखौसो सानगासिनो दङ। आरे जाम्बि, माखौ सिन्था खालामदों नोंलाय? सानफ्रामबो रायलायनो मोनगोनखौलाय। थेवबो जारिमिन, बोरैबा मोनो। जाबाय दे रजे, जिखुनु जाया आइखौ नायनांगौआ नोंनि सायाव रजे। आइया नोंना एडमिसना दिनै लास्ट होननाया, फैसा नांगौ होननाया आं बावबायसोमोन। न' ओमफ्राय नोंहा गारि भारा थोआबा? आंखौ नों जेबो जिंगासि नाङा। नोंल' मोजाङै फराय, जाहाथे साननायफोरा जाफुङो। जारिमिन, जाबाय रजे, थांदो थां। मोजाङै थां आरो मोजाङै सोलिहै। जागोन दे, थांदो।